Hello logoफोर गिबि-गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमनाय जासिनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअ माने गोबाव जाबाय आरो आङो बङाइगावआव मेकआपनि कर्स लानाय समावनोमोन बियो ओमफ्राय आङो एडिट बानायनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो कर्स लानाय समाव आङो सासे लोगोखौ माने प्रेक्टिस खालामनाय समावमोन आरो नोंथांमोना माबायदि जायो नायलांबाय थादो दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि हटेलाव ओंखाम जानो थांबा टिसुखौनो बुरजा लाबोनाय बिसोना इयो ब्रासआ गाज्रि जासिगोन रायलायहरलाय एसे द्रायानो गैया नालाय जौगानायखौ मा होनोमोन बिरानिया सासे ओमफ्राय मा खालामगासिनो इखौ दांहां इखौ दोनहां मा मावगासिनो इयो खानाय बानायनाया जोब्बाय जोंना देलायनायाथ' जाबायमोन लोगोफोर ओमफ्राय देलायनाया जाबायबाबो माने साजायनांगौ बायदि आंनाव बुस्थुआनो गैजोबामोन आरो ओमफ्राय दा नै हिन्जाव गोदानबो जास्लाबा माबाबो जास्लाबा बिदि जाबाय ओमफ्राय थेवब्लाबो माने प्रेक्टिसनि समाव मोखांखिनिखौल'सो देलायनांगौ नालाय ओमफ्राय माबायदि जाखो नोंथांमोना नायनानै कमेन्टसआव खोन्थाहरदो बेनो आरो ममता केरकाटारिखौ देलायहोदोंमोन आं फेसन थागासिनो बेसारा ओमफ्राय फट' भिडिअ लानायानो माने गोलावैसो लाफ्लांदों आङो बे समाव ओमफ्राय दा आथिंखौ नुवा खर'खौ नुबा आथिं नुवा
दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै मोजां जादोंना गाज्रि जादों नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो